जाय आंनि फेरलेबसे हानि सिमाखौ नारथ्रोदो बेखौ दानख्लाबनानैसो थांगोन आं सनाफोर फौजि बिथाङा आंखौ पारमिसन होखाजोब्बाय खुलुमबाय सनाफोर आंनि जुबान लग इडिसन नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावबाय सबाय माजेव जेव हौमारनाय महर लाना सनाफोर दामुगै इनिफ्राय नै 28 डेजनि उनाव बिमा फिसा हेलमेट आरो स्कुटि बोरायखौ आवगायलायबाय स्कुटि बोरायाव गाखोलायबाय जोङो माने बुहुत खामानि दं सनाफोर फुरा इन्टारेस्टिं खालामनो कसिस खालामो आरोना सनाफोर फुराय नायलांबानो जाबाय ब्लग्सखौहाय आरो आंबोथ' नायखायो नोंथांमोननि भिडिअखौसो आंखौबो नायलांदो फुरायसै जेसेबांखि दिले जेसेबांखि गान फसम खालामा मानो फिखुंनि थफ्लाखौलाय आरो माथो खालामनो नङा होमबा सनाफोर बिमा बुरै जाबाय जखन एखमबा उदैयाव लाखांबाथाय फिखुङाव जेबो नङा बिमा बुरैफ्रा गोरा जाखायो हाखायो सिख्ला समना आलदा खोथा बिमा जाबाथाय आलदा खोथा सनाफोर नो टेनसन थांनोसैलाय आजादि जाबोबाय एसे दिन एबारना गावनि खामानियाव लागाव सप्ताह फार्स्टआवनो ट्रेननि खाथिनि एटिएमआव एल'नाय खामानि एल'नायाथ' दाख्लैबो खदमथलाय एल'दोंमोन ओमफ्राय रुम भारा होनाय ओमफ्राय दाख्लै बिखुनजो बिमा फैनाय हरफानाय एसे जोब्बाय आरोना आं खनसेल'खाया ओमफ्राय दा खनसे एल'बावनांसिगोन बे गैयाबादे मा जागोनथाय लागावसो गथि सोलिदो जबा नोंहा दाख्लै बेरायहैनायावबो फैसाफ्रा एसे लामैनो खरस जाबाय दा मा होनो सोनाबार गावखौनो गाव बिदिनो एसे बुजाय खालामनांगौ सोरथो बुजायबाय थानो नोंखौलाय बुरै रैफोरखौलाय गावनो गाव बुजायनानै लानांगौ एसे देहायाव नाङो आंथ' गावनो गाव बुजायनानै लायो सेकेन्ड इम्परटेन्ट खामानियाबो जाबाय सनाफोर नैबे फिसा प्लास्टिक फिसालानि प्रजेक्टआव नांगौ नालाय बारा नागिरनाङासै नैबे दखानावनो मोनबायबो आं दा थांनो आखायाव लादों सनाफोर फ्लाइअभाराव आरोना आंनि इम्परटेन्ट जायगा दं आरोना सनाफोर स' नायलांबाय थादों मा इम्परटेन्ट जायगा आं फुरा देखायगोन एकदम आंनि थाखाय इम्परटेन्ट आं नोंथांमोननो मा होनो गोजौनि फ्लाइअभार गोजौआव थानानै देखायहरबाय थायोमोन ना आंनि इम्परटेन्ट जायगाखौ स' दिनै आं खाथियावनो थांनो नागिरदों सनाफोर स' नायलांबाय थाबानो जाबाय फ्लाइअभार गोजौआव मोनफैबाय सनाफोर आं नोंथांमोननो देखायहरबाय थायोमोन ना बैहाय आंहा फेरलेबसे हा दङ होननानै बेखौनो आं थांनो नागिरदों सोरबा आंनि आखायाव नारथ्रो खालामदों नामा एसे नायहैनो आङो बोराया थिनहरदों आंखौ फ्लाइअभारनिफ्राय सनाफोर नैबे खेजुरजों हाबबोनांगौ आरोना एलु इला देखायथारबाय आङो जिहेथु आंखौ देनां बेयावनो नुबाय थागोन नालाय सनाफोर स' नायलांदो आरोबाव गुदिसिम हाबसोनानै फैयै मोनफैबाय आरोना सनाफोर आङो नायलांदो अबस्थाया मा जानानै दङ ओरै हाबबोनानै आङो फैयै मोनफैबाय सनाफोर ओमफ्राय अबस्थाया मा जानानै दं एसे नायलांदो आरो आंबो नायनोसै आं बिराद गोबाव जाबाय आरोना फैयाहाय खमसे खम मिथिला आं खय मास जागोन नाय पात्ता खय एक मास फैयाबानो ओमफ्राय लुखोलाजोबो आरोना मानसिफ्रा नै लुखोलाजोब्बाय नायदो ओरैबो लुखोलाजोबनाय आंल'सै खोमा ओरै थांनानै बै टार्निं बै बाइक नुहुरनायजों आरोना टार्निंजों ओरै हाबबाय आरोना ओमफ्राय नैबेयाव खालि दङ बेबो जोंनि हा बायनाय मालिकनिनो हामोन ओमफ्राय नैबेयाव वाल होनाय मोनसे नैबे वाल होनाय ओमफ्राय वाल होनायनि खिथु नैबे नारा गोजौनासो जोंनि आरोना सनाफोर फेरलेबसे हाया आंना बेनो आं बै नुहुरनाय फ्लाइअभार गोजौनिफ्रायनो अबेबा भिडिअ देखायहरनाय जादों ओमफ्राय आंना हाया नैबेनो आरोना सनाफोर एकदमबारे नायदो नोंसोरबो भाग्य मोजां लामाखौ आं एसे मोनफादों नै इसिबां ओमफ्राय ससेया लामा गैया होनजासै लामा गैया माने ओरै वाल थवालसो होलांनांगोन नालाय ओमफ्राय ओरैहाय थांबाय लामाया आरोना ओमफ्राय बेनो देनां बेहायनो थागोन नालायथ' सनाफोर ओंखायनो एसे नोंथांमोननो इलुला देखायबोबाय आरोना आङो बाहायनो स्टाइल थागोन नालाय जोङो ओमफ्राय मिन्थिया माला न' सिङाव खिनो मोनबावो माला न' सिङाव खिलायनाय न' लुनानै होनो हाबावो आंनो मालायनि न'आव बेसे थाबावनो आं आंगायथारबाय आरोना सनाफोर बेनिफ्राय बै मोनसे नुहुरनाय थिंनि बेरायाहाय बेबो जोंनि गामिनिनो BSF मावो ओमफ्राय मालाय लुनानै थाफैबाय ओमफ्राय नैबे फिसाजोआ बे लोगो मोनग्रोबाय आरोना आं आयंखौ बिमाया मालाय बेनाबो इउटुबार ओमफ्राय आंनि साबसक्राइबारफोरखौबो आं बिनि भिडिअआवहाय कमेन्ट नुयो आरोना बिराद मोजां मोनो बिजावजालि जायो आंनिनो आंहा बिब' गेदेर जाहैबाय ओमफ्राय बैयो आरोना मालाय बिदि लुनानै थाग्रोदों ओमफ्राय उनाव बिल्डिं लुखोसिगोन आरो साइडआव दंबावखायो हानाया बिदिनो हा बायनानै फैयो थाफैयो ओमफ्राय थांलाय फैलाय खालामो गामिखौबो गारनानै थाया स' बेबायदिनो आरोना स' थानांगौबो जेरावबो न'फ्रालाय आरो मा नङा होमबा आलुनानै दोननो हाबाथ' भारा थारा मोनो जेरै जों थालागासिनो गोदाव सोराव मालायनि न'फ्राव भारा स' बेबायदिनो आरो ओमफ्राय बेथिंनो नै बिथिंबो बेबो सासे BSFनिनो न' आरोना ओमफ्राय आब' सिनायखायो आङो आगोलाव फैनायावहाय लोगो मोनखादों बेनो आरो बेफोरनिनो स्टार्ट जाहैसिगोन आरो देनांहाय फवासेल' सनाफोर ओइ खुन्थिया मोनसे ओमफ्राय थिं खुन्थिया नै ओमफ्राय बै थिं खुन्थिया ओमफ्राय नैबे वालानो सिमा आरोना फवासेयानो न' लुनो आन्था बहुद बेयावनो लाफा मुला गायनानै मोनजाबावोसो नङा होमबा सनाफोर जोंलाय आरो बेसेबांथो गुवार न' लुनानै लानो हानो स' थोयो बेनो आरो आजिखालि हा बायनायाबो साधारन नङा ओमफ्राय जोंना 2017 बायनायमोन आरोना एसे खमावनो मोनदोंमोन ओमफ्राय दाथ' आगोलाव बायनाय बायदि दाम गैला बहुद बारायबाय स' दङ आरो जोंनावबो एसे खुनुरुखुम मोननै जायगा आरजिनानै लाबाय जोङो
जेने थेनेनो नङाबा फैसाफ्रा लाम सामसां गलाङोना स' लन लायै लायैनो बेफोरबायदि मोनसे सम्पति आरजिनानै दोनोबा मोजां आरो जोंनि थाखाय जों बिदिनो राननानै जानाय गासिबो ग्रोब ग्रोब जालांनाय फैसाफ्राथ' आरो मा मोनबानो थाङो गलाङो आखायाव लाखिनो हायाना स' बुस्थु सम्पति मोनसेफोर आरजिनानै लानो हायोबा स' थायो आरोना सनाफोर स' जोंहाबो हा मोननै दाबनै फवासे लानो हाबाय खुनुरुखुमै ओमफ्राय ट्रेक्टर गंसे लानो हाबाय आरोना ओमफ्राय बे आंनो स्कुटि बोराय ओमफ्राय सम्पति सानै फिसाजो फिसाला ओमफ्राय आरो माथो होनबावनो ना ओंखारलायनानै भिडिअ लालायथारबाय आरोना आङो सनाफोर मानो होनबा आंनि बोरायनि मेहनत खालामनानै बायनायसो नङा होमबा आंनिथ' जेबो नङा आं जास्ट सापर्टार बायदिसो होनजायो स' हाजबेन्डनि गोलोमदै फसरनानै खामायनाय फैसाजोंसो बायनाय आरोना सनाफोर थाखि बिसि फिसा बिमा बिफा मोजाङै थानो हायो होननानै नाराखै रावबो सिमाफ्रा थिगैनो दङ सोर नारनो आजिखालिलाय ना ओमफ्राय नायनांगौबो जायो चेक खालामनांगौबो जायो फवासेल' हाना गथि सोरबा नारबाथाय गैला खहे जालांबाय ना मा होनो सनाफोर स' बोरायाबो नायथां होननायखाय आं फैबाय आरो गोसोखांनानै ओमफ्राय बे जोंनि गामिनि फैनायावबो हाबलांसै एसे फैदो आयं मोनावहाय जेरै नायै ओरैनो गोजौ लुखोना लोबनाय आंल'सै बायदि मोनलायलांबाय आं एलाय बैनो जोंना गामिनि लुनानै थाफैनायाहाय ओमफ्राय साइडआव दंखाबावो मालाय लुखागोन बेहाबो ओमफ्राय नै दुब्लिफ्रा एसे खालि दंजोबो आरोना देनां सेस न' जाजोबगोन बेफोरो आंल' नङा लुनो हाथ'यैया अब्लाबो आंहाबो बोराया बेबायदि लुनानै होफैयोबा थागोरनो आन्था मोजां जासिगौमोन आरोना ओमफ्राय आंखौ होनबाय नाङा दे थाथ'दो लुयोबा लुयो खनसेनो ढालाय होनानै होगोन आङो होनना बुंदो आरो स' दंथ'यो आं भारा बेबायदिनो ओमफ्राय लुथ'वासै आरो दा जोंहा बेबायदिनो सिङाव हाबहैनोसै आं सिङाव भिडिअ लागोन लाया गेरेन्थि गैया सनाफोर आं सिङाव हाबहैनोसै बिजावजालि दङ आंहा बोराया बेनाबो सुटियाव फैदों BSFआव आरोना बेयाव लोगो मोनखाबाय आङो ओमफ्राय हाबग्रोनोसै दा फैफिनबाय सनाफोर आङो लोगोनि न'निफ्राय आरो गावनि हाखौ नायनानैहाय माने एसे साहा लोंनानै फैबाय आं भिडिअ लानोबो सानदोंमोन ओमफ्राय बाट बिनाबो फिसा गोनां उन्दै फिसा गोनां आंनाबो फिसा गोनां खेंख्लें मेंख्लेंजोंनो भिडिअ लानाय जायासै आरोना स' आं बेनिफ्रायनो नोंथांमोन देखायबाय थायोमोन बैयावहाय होननानै स' आं दा खाथियाव देखायहैबाय सनाफोर माइदिमोनखौ कमेन्टआव हरबानो जाबाय देनां आंहा बेयावनो थागोन आं दा डाइरेक्ट थांनोसै मैगं थाइगं लानोसै न'आव थांनोसै आरोना बेलासिलायबायनाय माबा मा होनो खुवा खफ' खुहांलायबाय आरोना स' थांनोसै आं माबारैहाय उन्दैयाबो टपिखौनो हमानै दा एसे टेन्ट'बासो टपि सोना होनोसै आङो फैनानै दावदै लाबाय आरोना दावदैफ्राबो दाम बारायजोब्बाय 220 थाखा प्लेट जाहैबाय देथ' दा लांबाथाय लांबाय आंना प्लेटसेसो ओमफ्राय एखेबारे एसे मैगंबो लांफाखानोसै मैगं दखानाव दावदैयाव गारबाय हप्पासे आरो गारबावनांगौ मासनि शपिंआ जायाखै नालाय आंनाथ' खालामलांसै मा नांगौ डन बस्क' टार्निंनि गेलामालाव हाबलायबाय हप्पासे गालांसैलाय बेहायबो बोरायनि खामायनायखौ लागासिनो आरो बैथिं सुगासिनो बुट दालि मुग दालि निरमा भगबान जाबाय आरो हप्पासे आरो हिसाब मोनथ'वाखै उनाव माखासेखौ लांनोसै बिराद गरम मोनदों आं दै गांदों स' एसे लोंनानै थांनोसै लोंखोमालांसै फिसालानोबो लांफाला स' जाथ'बाय खरसाहाय माने मासनि बुस्थुखौ एसे बुरजा बायनानै दोनोबा एसे लस जाया आरोना स' लाखायो आङो बिदिनो आरो दंबावोमोन ओमफ्राय साबोन थाबोना एसे दंथ'यो स' जाथ'बायखौ लोंनानै थांखानोसै आङो आरो टार्निंनि नेपालि आन्टिनाव हाबबावनोसै आरोना आङो पक'रा दंना गैया एसे लांफाबावनोसै बुस्थुआनो खालिसो जाजोब्बाय माथो सिंग्राखौनो लानानै थांसै आं मोनसे माइदि लिलिलाला आंनि स्कुटियाव आयौ सगानो बायसिगोनसो खोमा आरो टिकि सिङाव मैगं दा बुंसै एबार खुनु थाथ' गैला सिदा रुम बाजानो बाथारबाय आरो दा फिसाजोआबो थांनोसै देरि जाबोबायना जोङो थाथ' सफैबाय आरोना सनाफोर जोङो ओमफ्राय नै आंना बाजार खरसाबो बिदिना बेखिनियानोमोन मैगं थाइगं आयो बे लामायाव बायनो हायाना बारा दाम लाथारो बिसोरो गावसोरबो भारा होनानै लाबोनाय जायोना मैगं लायनोबा बाजार गिदिराव थाङोबा मोजां आरोना मना बुंलायनाय मोनबोयो एसे खम दामावनो बेनिफ्राय नैबे दालि सालि दङ पापर सापर खयदिन थांसिगोन आरो बिदिनो ओमफ्राय आं लाबोबाथाय एसे बुरजा लाबोयो ओमफ्राय दिनै एसे देरिबो जाबाय ओमफ्राय लाबोबाय आरो बेबो थांसिगोन एसे खयदिनसो दालिफ्रा सेरसे आरि लाबोखाबाय नालाय थावफ्रा थाङो आरो बिदिनो ओमफ्राय भिडिअखौबो दोनथ'नोसै आरोना सनाफोर ओमफ्राय आङो जाखिनि शेयार खालामदों नोंथांमोना जाय नायलांबाय फुरायै आं गोसो साबायखर बावबाय आं आंनि मा देखायनांगौ आं माने सानफ्रामबो जालायनायखौसो देखायखायोना ओमफ्राय आं आंनि दिनै बेलासियाव मा मावलांखो मा मालांखो देखायबाय आरो नोंथांमोननो ओमफ्राय बिजावजालिनि न'आव हाबनानै एसे देखायनो सानदोंमोन गथ'फोरनि जुनैनो जायाखिसै आं दहायबो खिथाखाबाय सनाफोर ओमफ्राय मा होनो सोरबाफोर गोदान वाइ चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदोलाय ओमफ्राय लाइक कमेन्ट खालामनानै गालांदो भिडिअ हगारनायफोरखौ आंबो दा फारि नायफिनसैलाय जाय हगारदों नङा होमबा सनाफोर ओमफ्राय सोरबाफोर मोजांथार मोनदोंबा शेयार खालामना होदो लाइक कमेन्ट खालामनानै गालांदो स' थेंक इउ स' माच